फोरमायनाय थाबाय। नोंगौ, दिलिप सइकियानि मेइन भाव बा दिलिप सइकियानि गोजौआव फैनाय बा एमपि जाफैनायाथ' जों बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि सिनस्रि लिडार जोंनि बिथां मानगोनां दिपेन बर'नि थाखायनो बे बिथाङा गोजौआव गाखोनो मोन्दों बा एमपि जाहैदों जों बुंनो हायो। नाथाय दिपेन बर' सारा बिथाङा मानो दाबो बुङाखै आरो बुंनो हायैनि खार'ना मा आरो बुङैनि खार'ना मा? खिन्थु जोङो मिथिदों, बै समावबो जों मिथिबाय थादोंमोन, दिपेन बर'आ एबसुनि प्रेसिडेन्टनिफ्रायथ' नागारबाय, नागारनोसै, नागारखाबायखौनो होनबाय। बे खालि माबाखौल' नेनानै दङ, सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सखौ नेनानै दं। जाबायमोनबो दे, नागारसिगोनबो, टार्मफ्राबो जोब्बाय, गोबाव सम मावबाय। गावबो बुंबाय गोदानाव, गावनो मिडियायाव बुंग्रोदों जे आं गोबाव सम मावबाय, ओमफ्राय दा आङो गाहाय रिटायारमेन्ट लानानै माबा मोनसे जाथिनि थाखाय मावबावनोसै। जोंबो सानदों दे मोनसे पलिटिकेल लाइनाव फैखागोन बा माबा मोनसे ससियेल वार्कखौ मावनानै बिथाङा माबा जाथिनि थाखाय सिबिबावगोन होननानै। दिनै बिथाङा फैनाय लोगो लोगो लास्ट मुहुर्तआव बिथाङा राजनितिक नङामोनब्लाबो फुरा राजनितिखौ हाबनानै बिथाङा बिजेपिखौ देरहाहोनो थाखाय, बिजेपिखौ, दिलिप सइकियाखौ देरहाहोनो थाखाय बिजेपियाव हाबाखैब्लाबो बिजेपिनि जानानै बिथाङा फुरा खामानि मावबाय। आरो जों मिथिखाबाय बिथाङा बिजेपि जाखाबाय। आरो बिजेपिनिफ्राय जों मिथिखाबाय, बिजेपिफ्रा बुंबाय जोंनो बर'निफ्राय टप टप लिडार नांगौ, माने साब्रै साबासो नांगौ होनना बुंबाय। बिजेपि लिडारखौ नुबाय, टप लिडारा गासै खालि बिस्वजित दैमारिल' जाफिनना दं। दा बेहाय दिपेन बर'खौ मोनदेरबाय, जाबाय, दिपेन बर'खौ मोनबाय। आरो बे नागारबावदों, दा माखासेखौ बोदोंमोन, माखासेया दासिमबो जाथिय संघ माबायाव थानायखाय बा दलाव थानायखाय बा जाथिय संघ थानायखाय बिसोर थाङाखै। दा दिपेन बर'खौ सानबाय मा, दा दिपेन बर'खौनो बिसोर दा दिलिप सइकिया देरहाहोयोबा, दिलिप सइकियाबो सानदोंमोन गाव माबा जाबाय, गावनो दाना माने आसाम प्रदेशनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट। आरो बे प्रेसिडेन्ट जायोब्ला दिपेन बर'खौ बिथाङा दिपेन बर'खौ देरहाहोगोन। दिपेन बर'खौ देरहाहोनानै, बिजेपिनिफ्राय देरहाहोनानै दिपेन बर'खौ चिफ खालामनायनि बिथांमोनहा सिङाव सिं सिं प्लेन पलिसि दंमोन। आरो दा दिपेन बर'आ बेहाय जुदि एबसुनि प्रेसिडेन्टआव कनफारेन्सआवनो जुदि गारखायोमोनब्ला बा हगारनानै होयोमोनब्ला, खोब सम्भव बे समनिफ्रायनो आरो बिथाङा बिजेपियाव मावगौमोन आरो बिथाङानो बिजेपिनिफ्राय देरहालांनानै बिथाङानो चिफ जागौमोन। बे बिथां बिजेपिनि बे थांखि। खिन्थु दिपेन बर'आ गावनि भायग'खौ दाननानै लाबाय होननांगौ ना मा होननांगौ जाखो, जोङो बुजिनो मोनला जे दिपेन बर'आ जे माबा मावबावनांगौ, माबा मावबावनांगौ होननानै एबसुनि कनफारेन्सनि लास्ट पर्यन्त बिथाङा गावखौ माबा खालामाखिसै। ओमफ्राय मा माखासे समनि उनाव जे माने चार्जखौ गथायनाय जागोन, माने माबाखौ प्रेसिडेन्सिखौ गारनाय जागोन, माने गथायनाय जागोन होनबाय। खिन्थु बे समावनो डिक्लेयार खालामखायोमोनबा गैला होननानै, खिन्थु चार्जखौल' उनाव गथायगोन होनोब्ला एसे मोजां जागौमोन। खिन्थु चार्जखौ माने प्रेसिडेन्टखौनो सेलेक्ट खालामाखिसै, प्रेसिडेन्टखौनो गारनाय जायाखिसै। दा बेवहाय एबसुनिफ्राय जोंनि रायजो राजाफ्रा एल' मेल' सानबाय, मा जाखो आरो मानो बे मोनसे सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स टार्मिनेटिं पिरियडआव मानो बे जिनिसा माने ब्रेक जाखो? नैबे जिनिसा गोबां एबसुनावबो, गोबां आन्सलिकफ्रावबो बा जोंनि रायजो राजानाव गोनो गोथो जाखादोंमोन, माबोरै जाखो? खिन्थु बेहाय स्रा जायोब्ला सोरबा सासेखौ प्रेसिडेन्ट जाबायमोन आरो दिपेन बर'आ फुल्लि ओंखारबाय। नोंखौ चार्जखौ होथ'आबालानो माखासे दिल्लीनि प्रग्राम खालामनांगौ, माबा माबि खालामनांगौ, बे थांखि दंब्ला चार्जखौल' होथ'आबाबो जाबायमोन। खिन्थु बे समनिफ्रायनो बिथाङा बिजेपिनि मावबोबाय थादों। आरो जों मिथिनो मोन्दों, बिथाङा बिजेपियाव थांनाय लोगो लोगो बिजेपिनि चिफ खालामखागोन दिलिप सइकिया, बेजों खाथांखासैमोन। आरो दिनै बिस्वजित दैमारि सारनि खेथ्रआवबो जों बेखौनो बुंनो हायो। बिस्वजित दैमारिया सासे दिल्ली पार्लियामेन्टनि नर्थ इस्टनि टाइगार होनजानायमोन। बिथाङा नर्थ इस्टनि टाइगार होननानै जों बुङो। आं बिस्वजित दैमारि सारखौ लोगो हमदों। बे समावनो बिस्वजित दैमारिखौ जेब्ला आङो लोगो हमबा बिथाङा जाफैबायमोन। माबा जोङो माखासे बे रायजोनि खामानि मावनायाव बा जोंनियाव दा बिथांनावबो जोङो एसे एसे माबा गभमेन्टनि माबाफ्राव ओरै ओरै जाबाय, बेखौ जों खोन्थाहैदोंमोन बिथांनाव। बिथां हेल्प बिदोंमोन, बेबायदिखौ जोङो जाहाथे चिफ मिनिस्टारनो बुंनानै होयो, बेबायदिखौ खालामना होयो। नाथाय माखासे समाव बिथांमोनहा बे गाव बुंबाय, आंथ' बुंबाय, सारा नोंथ' नर्थ इस्टनि टाइगारमोन, जेराव माने 100 जननि बिथोराव नोंथाङा सासेनो ट्राइबेल मानसि, सासेनो बर' मानसि जानानै नोंथाङा रायजो सभानि एमपि जानानैनो बे समाव टाइगार बादि जादोंमोन। दिनै बेखौ नुहुरनानै बिस्वजित दैमारिखौ बाव दोनबाय थायोब्ला बे निस्सय बर'फोरनि थाखाय माबा मोनसे खालामबावगोन साननानै गिनानै नै जोंना बामोना बेखौ पलिसि खालामनानै लाबोबाय। लाबोनानै, ओइ सार, नोंथ' गावबुरासो जाफैबाय। गावबो बुंबाय, सिखार लाबाय जे आङो जेबो मावनो हाला, जाथिनिबो बुंनो हाला, पार्टिनिबो बुंनो हाला। बे खोथाखौ गावबो सिखार लाबाय, आंनि सिगाङावबो गावबो सिखार लादों जे बुंनो हाला होननानै। नोंखौ दा आं बै सार, नोंथ' गावबुरासो जाफैबाय। माने नों ओरैबो जानानै बुंनो हाया, ओरैबो जानानै बुंनो हाया। खालि बेल' र' र' नोरै ओरै र' होननानै हमथानोल'सो हाबाय। बै मालाय सोरबा दावराव खालामबा बेखौल'सो खालामनो हायो। बिसारा जेला रायजो राजाफ्रा ज' जाबाय, होनबासो डिक्लेयारल'सो होनो हायो नोंथाङा। बे खोथाखौ गावबो सिखार लाबाय। दा दिनै बिस्वजित दैमारिखौ लानानै हिमन्त बिश्व शर्माया बाहाय लाबोनो हानायनि खार'ना मा? बे दिनै एसेमब्लियाव स्पिकारा बेनो स्ट्रं मानसि नांगौ। माने हिमन्त बिश्व शर्माया प्लान खालामखानाय, प्लेनिंखा बिहा। बेना बेसेबां गोबावनिफ्राय प्लेनिं खालामखायो, 5 बोसोर नङा, 7-8 बोसोरनिफ्राय प्लेनिंखा बियो। दिनै बिस्वजित दैमारिखौ लाबोनो हानानै बेखौ गावनो नङाबा बे उखिल गगै बादिखौ बा आमिनुल इस्लाममोन बादिखौ बेवहाय खुनु असमिया मानसिया स्पिकार जानानै होबथानो हानाय खमथा गैयामोन। दा दिनै बिस्वजित दैमारि थानायखाय हिमन्त बिश्व शर्माया बिराद पावार मोनदों। हिमन्त बिश्वनि थाखाय बिस्वजित दैमारियानो सेकेन्ड चिफ मिनिस्टारनि समान खामानि मावदों। बे दा बिस्वजित दैमारि सारा जोंनि थाखाय बा दिलिप सइकियानि थाखाय मानो बुंनो हादिया बा दाख्लै मारै आं मारै खोथायै मारै बे बुंदों दिलिप सइकियाया, आं बेखौ मोजां मिथियाखिसै होनना बुंबाय। बिथाङा डाइभार्ट खालामदों आरो बिथाङा मिथिगौ। मानो होनबा बिथाङाबो बुंनो हाया आरो दिलिप सइकियाखौ जेबो बुंनो हाया बिथाङा। मानो होनबा बिथाङा बिजेपिनिनो सासे एमएलए जानानै बिथाङा स्पिकार दा। खिन्थु बिथाङा दिलिप सइकियाया बे पलिटिकेल बा माबाखौ बा कनस्टिटिउसनखौ मिथिथारै बे नङा। दिलिप सइकिया मिथिगौ, बे कनस्टिटिउसन संबिधानखौ मिथिगौ। नाथाय दिलिप सइकियानि बे बुंनायखौ जोंना बिस्वजित दैमारि साराबो बेखौ जेबो बिनि सायाव खामानि माने रियेल खोथाफोरखौ बुङाखिसै, माने बेबो एरायनानै थाबाय। दिनै बिस्वजित दैमारि सारा गाव मिथिनानै बुंनांगौमोन जे बे जिनिसा सिक्स सिडिउला मा, सिक्स सिडिउला मा आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ मा, बेखौथ' मिथियैनि खोथा गैया। दिनै बे दिलिप सइकियानि बेबादि बुंनायाव जोंनि बर' लिडारफोरनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा बिराद सन्देह बा बिराद गोसोआव आघात मोननाय, दुखु मोननाय जे जों मानो थाखाय नांदोंमोन बा जोङो एथ'ग्राब हाजार हाजार मानसि थैदोंमोन। दाथ' 5000 बुङो। 5000आव आंबो सासे मुंख्लं न'खरनि। 5000आव आं 5000आव गोग्लैनाया आंबो सासे। नाथाय बे 5000ल' नङा जे बे आन्दलनाव थैनाया 15,000निफ्राय 20,000नि गेजेराव जोंनि मानसि भिक्टिम जानानै थैदों। खिन्थु 5000खौ नैबे एबसुनि उमुक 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 होननानैल' डिक्लेयार होदों। नैबे उमुक उमुक बिएलटिनि थैनाय, नैबे उमुक दा एनडिएफबिनि थैनाय होनबाय। नाथाय बिनि बादैबो जाय मानसिया बर' आन्दलनाव थांदों, सोरबा बहाबा थांदों, गारिनिफ्राय नाख्लायजादों, सोरबा बर'नि थाखाय नों बर' जोंनि मानसिखौ ओरै खालामदों, सोरबा बाहेरायाव बुथारजादों, सोरबा अनेक माबा हेरेसमेन्ट होनानै बुथारजादों, पुलिसजों गावथार। नाथाय बे ओइ बे जोंनि पार्टि नङा, ओइ बे जोंनि केडार नङा, नैबायदि नारगारलायनानै जोंनि मानसिया बेनि 5000जनल' होनदों। नाथाय बे नङा, 15,000नि बारा जोंनि बर' मानसिफ्रा थैदों। दा बे एसे थैनायनि बिनिमयाव जों दा बेखौ मोन्दोंमोन, बे सिक्स सिडिउल जोङो बड'लेण्डखौ मोन्दोंमोन। नाथाय दिनै जोंनिफ्राय देरहालांनाय सासे एमपियानो जोंनि एगेन्स्ट फैबोबाय। आरो दिनै दरं उदालगुरि जायामोन। दरं उदालगुरि जानायाव जोंनि मानसिया जोंनि लिडारफ्रा सापर्ट खालामनायसो दरं उदालगुरि जादों। मानो होनबा सिक्स सिडिउलाव उदालगुरि हिसाबैनो जोंहा एक्सट्रा मोनसे सासे एमपि मोननायनि दंमोन। नाथाय बेखौ रावबो प्रटेस्ट खालामहैयाखै। दिनै जोङो बे एमएलए सेगमेन्टआवबो 15था खालामबाय होनदों। बे सिक्स सिडिउल एरियानि भिथोरावनो खालामनाय बै 15था खालामनायाव दिनै बर' ट्राइबेलफ्रासो मानो सयथाल' जाखो? नन ट्राइबेल जेनेरेलासो मानो नयथा जाखो? बे जानो मोनामोन। बेवहाय गासिबो जाजोबनांगौ। हय, जोंना कनस्टिटिउसनेल एमेन्डेड जानानै बे एमेन्डेड जानायाव 75:25, 25बा 15थायाव बिसोरो साब्रै मोनो। साब्रैबो मोनबामोन, सैसे खम जायो। थेवबो जों साब्रै होबाय। साब्रै होनबा बिसोरनिफ्रायबो रिप्रेजेन्टेटिभ ओंखारबायमोन जे साब्रैयाव एमएलए साब्रैयाव क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि, चिरां बे मोनब्रैनि साब्रै बिसोर रिप्रेजेन्टेटिभ मोनखायो मोनो। बे जादों कनस्टिटिउसनेल रुल। बे रुल बा बे सिक्स सिडिउलनि जोंनि एग्रिमेन्टजों जानाय। नाथाय बेवहायबो दिपेन बर' सारा बिथाङा बुंदों जे बै समाव जोंनाव माने बे एसेमब्लि 15थानि भिथोराव जोङो आठथा नयथा मोनबानो जागोन। मा बे लजिकजों आठथा नयथा? मोनसे रुल थायो, गभर्नमेन्ट सालायनायाव मोनसे रुल कनस्टिटिउसन थायो। बे कनस्टिटिउसन बे जे एग्रिमेन्टनि गेजेरजों बा जोङो सिक्स सिडिउल एमेन्डमेन्टजों 15थायाव बिसोर सारि मोनब्रै मोनगोन, जोंना 11था मोनो। बेखौ नाय आरो बेखौ माबोरै जादों, माबोरै जानांगौ, बिनि सायाव सरसा खालामग्रोनांगोनसो खोथाफोरखौ बुंनांगौ। जोंनि सासे दैदेनगिरिया जानला मोनला बुंनायावनो नैबे दिलिप सइकियानि बादि बा सोरबा गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबनो बा जोंनि उइकनेसखौ। बा जों जे खमजरि बा जों जे रोङा, बेखौ मिथिनानै बे सुबिदाखौ लागासिनो दं। दा बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां। आं बेखौल' बुङो, जों सांग्रां जानांगौ, साफ्रोम नागरिकआ सांग्रां जानांगौ आरो साफ्रोम जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर, गोरोंफ्रा जाहाथे बयबो जाथिनि थाखाय खोथा बुङो। आं बेखिनिखौ बुङो।